preparation is going on. Oh, ngapain Fatih? Kenapa? Siap, Rajesh ikut cirkuno. Nagana mana adinayaka Natvaga vidata Pandap sindhya Jaya He. Break, विश्राम, आराम से. दिनैनि बे 15 आगस्ट 2025 नि 79th इंडिपेंडेंस डे सेलिब्रेशन को मोनहोनाय जोंनि गेदेर आरो गोथार आफा इसोरखौनो आं सिगांथाराव हामबाय होनना बाख्नायदों आरो बेजोंनो लोगोसे दिनैनि बे मोजांथार मेहेरगोनां आरो जारिमिनारि मोनसे प्रग्रामखौ खुंफुंनाय जोंनि काउन्सिल अफिसनि स्टाफ एबा DTS स्टाफ्स एन्ड स्टुडेन्ट्स साफ्रोमबोनिसिम आं आंनि अननाय आरो सिबिनायखौ दिनैनि बे हेपि इन्डिपेन्डेन्स डेनि गेजेरजों जासिग्रोनाय जाबाय. जों दिनै मिथिगौ सारा भारतआव 79th इंडिपेंडेंस डे को मोनसे जारिमिनारि देरहासार दिन हिसाबै सेलिब्रेशन खालामनाय जायो. बे इंडिपेंडेंस डे नि सेलिब्रेशननि गुबै गोनांथि ओंथिया बेनो जे जोङो खौसेथियै खना खनलायाव जेरावखि थाया मानो जोङो सासे भारतनि नागरिक हिसाबै जेन जोंनि बे भारत हादरखौ जौगाथाय होनायाव साफ्रोमबो जेन बाहागो लानो हायो आरो समान मेगनजों हारि माहारियारिफोरनि गेजेराव जेन जोङो अनज्लायनानै गावजों गाव थुलुंगा होज्लायनानै
जेन' जों समाजखौ दैदेननाय एबा समाजखौ जौगानायनि थाखाय समान मेगनजों नायनानै हादोरखौ जेन' सालायलांनो हायो, गावनि हारि जातिखौ जेन' फोजौनो हायो, बे हिसाबैनो दिनै बे 79 इन्डिपेन्डेन्स डेखौ सेलेब्रेसन खालामनाय जाबाय। जेब्ला ब्रिटिशनि आखायाव दंमोन जोंनि भारतआ, बे समाव माबायदि सैनांनाय, बेसेबां माबायदि गादब जानानै थादोंमोन, गावनि हारि माहारिनि सिनायथि गैयामोन। नाथाय इन्डिपेन्डेन्स डे मोननायनि उनाव, अर्थात बहोजानाय फ्रिडम बेखौ मोननायनि उनाव दिनैसिमाव बे 79 बारनि जि इन्डिपेन्डेन्सआव जों दिनै नुनो हायो जे गोबां जोंनि भारतआव सोलायनायखौ नुदों आरो गावजों गाव फोजौलायनाय, फेदेरलायनाय, फोरोंलायनाय, हादरखौ खुंनायाव दिनै जौगाथायखौ नुनो हादों। दा आरोबावनो दिनैनि बे सेलेब्रेसननि गेजेरजों जों सासे ख्रिस्टियान सिबियारि अर्थात ख्रिस्ट'खौ फोथायारि जानानै जों बे दिनै जोंनि भारतनि इन्डिपेन्डेन्स डेनि गेजेरजों जोंबो सासे समाजनि गोजों हिसाबै माबायदि जों बाहागो लानांगौ एबा माब्रै जों दिनै जोंनि बे भारतनि जौगानायाव जों ख्रिस्ट' सिबियारि हिसाबै माब्रै जों बाहागो लानो हायो, बेखौ जों दिनै बाइबेलाव नायब्ला नुयो। मानोना जोंबो सानसे समाव जेरै भारतआ उदांस्रि नङामोन, जों मानसि माहारियाबो सानसे समाव जों पापआवनो गोदोनानै दंमोन, जोङो सैताननि बन्दियाव दंमोन। नाथाय ख्रिस्ट'आ जेब्ला जोंखौ कालभारि क्रुसाव गावनि जिउखौ दान होनानै जोंखौ बियो उदांस्रि खालामबाय पापि संसारनिफ्राय एबा सैताननि आखाइनिफ्राय, बेबायदिनो दिनैहाय जोंखौ होनदों नोंसोरो संसारनि स्रां। दा बेनिखायनो जेरै ख्रिस्ट'आ स्रां आरो ख्रिस्ट'खौ सिबियारिखाय जोंबो संसारनि स्रां। बेनिखायनो दिनैनि बे उदांस्रि भारतआव थानानै जोंबो सासे जोंग्रा एबा स्रां जानानै बे भारतखौ जौगानायाव जोंबो बाहागो लानो हायो। बेनिखायनो जों फोथायारिफ्राबो बाइबेलाव जेरै जिसुआ बोसोन होदों, नोंसोरो संसारनि दैदेनगिरि, हादरखौ बेंगिरिफोरनि थाखाय आर'ज खालाम आरो बिसोरनि थाखाय जि होननाय बायदि दिनै जोङो दिनैहाय जिसु ख्रिस्ट'नि नामाव बे भारतनि उदांस्रि दिनाव जोङो गोटै देश, हारि माहारि, दैदेनगिरि, पलिटिकेल पार्टिनि दैदेनगिरि आरो बे भारतखौ सालायनाय सरकार गासैखौनिबो थाखाय बिसोरनि थाखाय जों जोबनायाव जयै आर'ज खालामनानै जोङो दोनगोन। आं बेखिनि गुसुं बुंनायाव बे 79 इन्डिपेन्डेन्स डे सेलेब्रेसननि गेजेरजों जों साफ्रोमखौबो ख्रिस्ट'आ समाजाव मोजां गोजों बाहागो लानो सहाय होदों। बेखिनियानो आङो खायसे जोंनि सरकारनिसिम आरो बे सफैनो हानाय गासैनिसिमबो जायफ्रा सफैनो हाबाय आरो दिनैनि बे जोंनि 29थि बे भारत उदांस्रि सान बे फिलाखौ जों बरायहोनो हाबाय। इसोरा जोंखौ बोर होदों। दा जेरैहाय जोंनि बिशपफोरा बुंबाय, जोङो आर'ज खालामगोन जोंनि भारत, जोंनि नेसननि थाखाय, फ्रिडम फाइटारफोरनि थाखाय, जाय बिरखिफ्रा बेखौ उदांस्रि लाबोनायाव गावसिनि जिउखौ बावलांबाय। जों बेनि थाखाय जयै आर'ज खालामनानै जोंनि बे फिरफिला उरायहोनायखौ जों बेयावनो फोजोबनाय जागोन। जोङो बे समाव बयबो जोंनि भारतनिथिंजाय आखाइ खांनानै जोङो जिसु ख्रिस्ट'नि नामाव ब्लेसिं होयो। जों बयबो आखाइ थिखांगोन आरो प्रार्थना खालामगोन। हालेलुया, हालेलुया, गोथार गोथार अनसुला गोथार इसोर आफा, प्रभु नोंखौ बे समाव जोबनो गैयै हामबाय होननानै बाख्नायनाय जायो। आफा इसोर, नोंनि गेदेर दया, नोंनि गेदेर आशीर्बाद आरो नोंनि गेदेर बोरजों दिनै आफा बे भारतआ 79 बोसोरनि सिगां उदांस्रि मोनबाय। दिनै आफा इसोर बे गोबां बेबायदिनो दिनै आफा
भारताव जों माबायदि खना खनलाव थानानै जौगाथायाव माबायदि बाहागो लानांगौ आरो प्रभु जोंनि भारत हादरखौ मोजां खालामनानै जोंनि मोनथायखौ जोंनि होनायनि थाखाय बाहायदों आफा जों फोथायारि जानायखाय सासे बे भारत हादरनि स्रां बाथि बायदि जानानै जेन' जोङो समाज दैदेननायाव आरो जोंनि हादोर दैदेननायाव साफ्रोमबो जेन' नोंनि जिउजों दैदेनजाना स्रांखौ होनो हायो बेबायदि नोंनियाव भरसा खालामबाय जों उन्दै फालोबो बे भारत हादरखौ दैदेननायाव एसेब्लाबो प्रभु जेन' गोनां नोंनि बोरजों नों बेबायदि दिनै जों बेयाव फैनाय जोंनि गासैबो जोंनि दैदेनगिरि डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरि स्टुडेन्ट आरो स्टाफ साफ्रोमखौबो नोंनि गोथार आखायाव गथायना जों बासायगिरि प्रभु जिसुनि बिबान आमेन जोंनि प्रभु जिसु ख्रिस्ट'नि दया आफा इसोरनि अननाय आरो गोथार दिनै लोगो लानाया जों बयबो अरायबो लोगो लोगो थाथों